Hello friends, बरायबाय Bodo Job Info Official YouTube चेनेलाव गोदान BSF Constable साख्रि फैबावबाय दा बिनि अनलाइन जागायबाय लास्ट डेट जों नायगोन अफिशियेल नोटिफिकेशननि गेजेरजों मिनिमाम 10 पास जाबानो नोंथाङा एलिजिबल जागोन हिन्जावसाफोर हौवासाफोर गासैबो दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै दा जों फैबाय अफिशियेल वेबसाइटआव आरो फैनाय लोगो लोगो BSF नि लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव बेनिफ्राय मोननै टाइपनि अनलाइन जागासिनो मोनसे जाबाय स्पर्ट्स कोटा जीडी पोस्ट फैदों एन्ड बेनिफ्राय दायो जों नायगोन ट्रेड्समेन जाय नोंथांमोना कनस्टेबल ट्रेड्समेनाव खालामनो सानदों लास्ट डेट 25 आगस्टसिम दङ आरो बेयाव एप्लाइ खालामबा एप्लाइआव क्लिक खालामनांगोन नाथाय जों अफिशियेल नटिसखौ नायग्रोनोसै जेराव मिनिमाम 10 पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अके दा बेयाव माखासे सेलेक्शन प्रसेस दङ फार्स्टआव नोंथांमोना फिजिकल टेस्ट होनांगोन बेनो जाबाय नै टोटेल पोस्टआ 3588 दङ नाथाय पोस्टआ बारायनाय चान्सआ दङ एन्ड सेलारिया बेखिनि होनाय दङ बेखौ नायदो जोबोर मोजां सेलारि मोनखायो सेन्ट्रेल लेभेलाव देन हिन्जावफोराबो बे पोस्टआव एलिजिबल जागोन अके देन बेनिफ्राय नोंथांमोननि सेलेक्शन प्रसेसआ बेनो फार्स्टआवनो नोंथांमोनखौहाय पिएचडि टेस्ट लागोन बेनिफ्राय पिटी एबा रानिं खालामहोगोन एन्ड रिटेन एग्जामिनेशन दङ डकुमेन्टेशन दङ बेनिफ्राय ट्रेड टेस्ट दङ आरो लोगोसे लास्टआव मेडिकेल टेस्ट दङ अके नाथाय ट्रेड टेस्टआ खायसे खायसेयाव गैया खायसेयाव दङ पोस्ट वाइसआव बेखौ जों नायगोन दा बेखायनो बेयाव एप्लाइ खालामबा मिनिमाम 10 पास खालामबानो जागोन एचएस पास डिग्री पास नाथाय 10 पासनिसो नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन अनलाइनाव अके बेखिनिखौ आं क्लियार खालामबाय दा जोङो डिटेलखौ नायबावसै माखासे डिटेल दंबावो बेनो जाबाय नोंथांमोननि क्राइटेरिया फरायनाय आरो लोगोसे बैसो दा जोङो बेखौ नायबा नै दा नोंथांमोननि रेलिखौ लागोन आसाम स्टेटआवनो लागोन बेखायनो जों मोनगोन बेनो जाबाय गुवाहाटीआव नोंथांमोना मोनदों नै 10 नाम्बाराव दङ जोङो 10 नाम्बाराव BSF नि हेडक्वार्टार दङ बेयावनो नोंथांमोनखौहाय ट्रेनिंखौ एबा नोंथांमोननि इन्टारभिउखौ लानाय जागोन अके बैसो 18 निफ्राय 25 इयार्स नर्मेलाव बाट जोंनि एसटीआ 30 इयार्ससिम एसटी एसे खालामनो हागोन एन्ड ओबीसीफ्रा 33 इयार्ससिम बे पोस्टआव एलिजिबल जागोन दानिया ट्रेड वाइसआवहाय क्वालिफिकेशन बिनाय दङ नाम्बार 1 नोंथांमोननि ट्रेड बेखौ नायबानो जाबाय बेयाव बिदों जि बेयाव होनाय दं बेखौ नायना ला नाथाय बेयाव बिदों 10 पास खालामनानै ITI खालामनाय जानांगोन एबा कर्सखौ लानाय जानांगोन 1 इयार एबा 2 इयार्स खालामनाय जानांगोन होमबासो बेयाव खालामनो हागोन दा बे स्क्रिनशट खालामना ला नोंथांमोना अब्लानो मिन्थिगोन अके देन बेनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव बुंदों बे सेकेन्ड नाम्बाराव जायनाखि नोंथांमोना जेरैहाय कबलार दङ बेनिफ्राय टेलर दङ बेनिफ्राय वाशारमेन दङ बार्बार दङ बेनिफ्राय सुइपार दङ एन्ड कजी नोंथांमोना मोनदों बेयाव 10 पास खालामबानो हागोन बेनिफ्राय जास्ट खामानिखौल' नोंथांमोना मावनो रोंनाय जानांगोन बेखिनिखौ बुंदों एन्ड क्वालिफाइ खालामनो हानाय जानांगोन ट्रेड टेस्टआव बेखौ बुंदों आरो अके नाथाय खुगावहाय वाटार केरियाराव नोंथांमोना नायोबा वाइटाराव नायोबा 10 पास खालामनानै नेशनेल स्किल्स क्वालिफिकेशन थानाय जानांगोन होमबासो बेयाव एलिजिबल जागोन सिम्पल 10 पास जानाय नङा नाथाय सिम्पल 10 पासआ सेकेन्ड अप्शन ट्रेड नोंथांमोना मोनदों बेयाव खालामनो हागोन देन नोंथांमोननि क्वालिफिकेशन सार्टिफिकेटआ गभर्नमेन्ट जिखुनु जाया जानांगोन जेरै हमना ला नोंथांमोननि स्टेटनि बा सेन्ट्रेलनि बेखौ खालामनो हागोन अके थ' अपेनफ्रा बेयाव जानाय नङा देन हाइट होनोबा नर्थ इस्टनि जिखुनु जाया जोंनि एसटी हाइटआ 155 मेलाव एन्ड बेनिफ्राय हिन्जावफ्रा 147 सेन्टिमिटार गोजौआ एन्ड चेस्टआ 75 निफ्राय 80 जानांगोन बेखौ बुंदों एन्ड हिन्जावफोरखौ चेस्टखौ नायनाय जाया दा बेनो सेलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव नोंथांमोनखौ फिजिकेल टेस्ट लागोन बेखिनिखौ बुंखादों फार्स्ट पेजआव नोंथांमोना 5 km खारनांगोन 24 मिनिट्सआव हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1.6 km खारनांगोन 8 मिनिट 30 सेकेन्डआव बेखौ बुंदों अके बेखिनिखौ हाखागोन जोबोर इजि एसएससि सेम नोंथांमोना एसएससिआव जायनाखि होयो मिन्थिखागोन एन्ड सेकेन्ड पेज जाबाय रिटेन एग्जामिनेशन देन बेखौ बुंदों रिटेन एग्जामनि सिलेबासखौ नायना लादो गासै 100 मार्क्सनि 2 आवार्स टाइम मोनदों बेखिनिखौ स्क्रिनशट खालामना ला एबा PDF फाइलखौ नोंथांमोना मोनगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोननि रिटेन एग्जामिनेशन देन बेखिनिखौ मिन्थिबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनखौ माखासे डकुमेन्टेशन खालामगोन थार्ड पेजआव बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे गोबां रोखोमनि ट्रेड टेस्ट दङ ट्रेड टेस्टआ पोस्ट वाइसआव लानानै पोस्ट दङ नै बेखौ नायबानो कारपेन्टार प्लाम्बार पेन्टार इलेक्ट्रिसियान बेनिफ्राय अपारेटर दङ बेनिफ्राय नोंथांमोना बेखिनि न' ट्रेड टेस्टआवहाय बेयाव माने स्किल टेस्ट लानाय जाया होनना बुंदों अके बेनिफ्राय नोंथांमोना नै टेलर जा वाशारमेन जा कबलार जा बार्बार जा बावहाय सुइपार जा बेखौ माने टेस्ट लानाय जागोन देन बेनिफ्राय एक्चुअलि कुकआवबो वाटार केरियारावबो वाइटारावबो ट्रेड टेस्ट गैया बेखिनिखौ बुंदों आरो अके खायसेयाव ट्रेड टेस्ट दङ खायसेयाव गैया एन्ड लास्टआव मेडिकेल नोंथांमोनखौ टेस्ट लानाय जागोन अके दा बेखिनियानो नोंथांमोना बुजिबाय जायनाखि गोसो दङ नोंथांमोना खालामदो जाबाय डमेसाइल नांथारगोन डमेसाइलखौ इसु खालामना ला जुदि सिगांनि दंखायोबा बेनो सोलिगोन जिखुनु जाया भेलिडिटि थानाय जानांगोन बा एक्टिभ थानाय जानांगोन बेखौ बुंदों दा जेन जा बुजिबाय नोंथांमोना बेखिनिखौ खालामनानै लानो हासिगोन